जों माव थांगासिनो आरो निस दायो आंनि बेस्ट फ्रेन्डखौ लोगो हमनो दाखालि खिथिदोंमोन आं फार्स्ट ब्लगाव स' जों थांनो नागिरदों एलबार्ट आं आर्निस ओमफ्राय दहाय फुङावथ' तारमाने बे एलबार्टनि बिसोरनि फ्रेन्ड जायो बिसोरनि न'आव थांनायमोन ओमफ्राय तारमाने मोजां भिउ नुयो आरोना बिसोरनि न'निफ्राय स' बिखि खिथिनो आंखौ लांनायमोन ओमफ्राय दायो थांसै ओरैनो आंनि थाखायनो बनायखादों मिथिबाय बनायनाया आं गानखागोन जों जेब्ला माने थांबाय थादोंमोन आरोना बे जु र'डआव ओमफ्राय जों बे दखानखौ नुनानै ओमफ्राय जों नायबाय ओरैबायदि मोजां मोजां माने ड्रेसफोरा दोङो स' माने बिराद पसन्द जाबाय आरो बेनिखायनो दसे नायथ'बाय मनज कम्पेरिजन खालामसै नामा उदालगुरिनिजों गुवाहाटिनिजों मबे गोथाव जायो दे दिनै टेस्ट अके दे पानिपुरि ट्राय खालामसै जोङो मीठा दिया ना 4 मिला ना कितना 5 ऐसा लगता है बिल्कुल भी नहीं लगा मुझे 3 खाया जैसा लगा मोनथाम 10 थाखा मोनथामल' पानिपुरि जादोंमोन आङो 10 थाखा लादों बाट माने गोथावानो आरो पानिपुरिया गोथावानो थिगानो गोथावानो दाख्लै जों नों फैफादोंमोन ना गारियाव कारण हीरोगिरी दिखा रहा है आज बहुत सीन क्रिएट हो गया अभी करना चलो नहीं है रे बाय बाय मिलते ले लेना हाँ चल ले ले हाँ आ रहा है कैसे हो मस्त तुम बस मैं भी ठीक हूँ। बनाया क्या बनाया अरे ब्लॉग बना रहा हूँ क्या ये कल का सो अभी तक है नहीं दिया क्या बात है अभी कहाँ जाएगा अभी कहाँ जाएगा अभी हम लोग रिया के घर जाएगा देख रहे हाँ नहीं है चलो हम लोग हो गया दे क्या बताएगा हम आधा घंटा कपड़ा पहन के ठंडा में बैठा हुआ है ठंड ठंड बोल नहीं रहा उसमें वीडियो बन गई थैंक यू वेलकम हॉटस्पॉट हॉटस्पॉट मेरा ले लो सबको हॉटस्पॉट चाहिए नाम लेकिन नाम थोड़ा हाँ दिखाओ पहले आया ये है बेस्ट फ्रेंड का मायर हम तुम्हारे घर आया क्या खिलाओगे मैगी मैगी खिलाओगे हाँ क्या खाना है चिकन भी है चिकन भी है अरे ओके देखते हैं बनाते रहो पेड़ देखना पेड़ देखना क्या यार तुम लोग गाना अच्छा लगता है वो गाना मस्त झकास कितना बज रहा है 8:20 हेलो हेलो अभी आया कहाँ गया था हाँ थोड़ा सामान लेने गया था सामान The next day. स' जों दायो बेकपेक खालामगासिनो न'आव थांगोन दिनै 8 दिन जाबाय जोंनो मिथिलाय लांला दिनै दिनै 19 जों 12 आवनो फैनायमोन स' दायो थांगोन ओमफ्राय बेकपेक खालामगासिनो जाजोब्बाय बेगफोरा ओमफ्राय बिथिं आर्निस गुड मर्निं स' दायो रेडि खालामगासिनो ओमफ्राय नास्ता खालामसै साहा लोंखांबाय नास्ता खालामनानै जों थांसै माबायाव 1टायाव बास दङ मास्क'निफ्राय स' या दीदी चलते
बाय बाय। बहुत अच्छा रहा आप लोगों के घर के सामने रह के, मतलब आप लोग भी आओ कभी उदालगुरी, है ना? आऊँगा। आंटी तो नहीं है अभी। चलो बाय बाय दीदी। न'निफ्राय भेन दोफैबाय आं बेसिम माबासिम कामाख्या गेटसिम। ओमफ्राय दायो बेनिफ्राय थांगोन मास्क'आव दायो 1टानिफ्राय बास दङ। खिन्थु दायो अलरेडि 12:30 बांद्राय जाबाय, मिथिला मोनगोन ना मोनला। কি খবৰ? ভাল। ক'ত আছিলে? মই আজি ক্লাছ নহ'ল, এটা ক্লাছ হোৱাৰ পিছত माने जोंहा अलरेडि लेट जाखाबायमोन। टाइमखौ नायनो हागोन नोंसोर, आं खिन्थिना होनाय बेसिं जादों। 12:59 1टायावनो बास दङ, 1 मिनिटल'सो। जों जास्ट मोनफैबाय आरो ना जेने तेने। शांति ना बासाव मोनफैना? महाशांति। महाशांति। कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है। न' मोनफैबाय, माने उदालगुरि मोनफैबाय। न' मोनथ'वाखै दायो। स' आं बेयावनो माने ब्लगखौ फोजोबसै होनना सानदों, बारा रायज्लायथ'ला। आं माने ओरैबायदि थाकान माने फिलिं खालामदों दायो। स' गाइस उनाव रायज्लायनोसै, बिदिनो ब्लगफोरखौ नायबाय था। बाय बाय। ये उदालगुरी आके कैसे लग रहा है तुझे? थक गया, अभी कुछ नहीं बोलेगा। बाइक चला रहा हूँ मैं, देखो।